सरकारि दिनाव नुनो मोनदों आवगायनि सरकारा नाथाय आं नुनो मोनदों हाग्रामानि सरकारि दिनाव नुनो मोनदों जे आवगायनि प्रिन्सिपाल इनचार्ज बिथांनि बेलायाव आं नुनो मोनदों बोसोर मोनब्रै 1.5 लाख 1 लाख 1.5 लाख 1 लाख मोनब्रै टार्म्स बिथांमोना बीटीसी निफ्राय मोनसे अनसुंथाइ हरदोंमोन आरो बे अनसुंथाइ हरनायनि लिस्टखौ आवगायनि माबाया प्रिन्सिपाल इनचार्जआ आंनो होलांदों आं इखौ नायबाय थायो आवगायनि सरकारा जुदि इदि होनो हायोमोनब्ला दानि सरकारा मानो होआ बिथांमोनाबोथ' होनो हायो स्कुलाव माबा मोनसे डेभेलप खामानि मावनायनि थाखाय जुदि जोंनो इनफ्रास्ट्राक्चारनि नामाव जुदि माबा मोनसे हराबा जों माबायदि खालामगोन माबायदि डेभेलप खालामगोन फ्रेसार स्टुडेन्टफोरनि थाखाय स्टुडेन्ट इउनियन दङ स्टुडेन्ट इउनियननि नामाव कुनु फैसा गरसेबो खांनो मोना मात्र जों परिखानि नामाव 300 फिस स्टुडेन्टनिफ्राय लादों सरकारखौथ' आं खावलायबाय दङ जेरावनोखि जोंनियाव बेयाव मडेल स्कुलाव जोंनि सापागुरि समस्तिनि मानगोनां एमएलए केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङानो इयाव चेयारमेन एसएमडिसि नि चेयारमेन बिथाङानो नाथाय दासिमथ' दामाने मडेल स्कुल हिसाबै मायबा मोनसे दामाने मोजां माने आसनि मोनदो होननानै आं बुंनो हाया बिथाङा एडिशनेल क्लासरुम मोनसे होदो बेखिनिदो जेबो जाया बेनिफ्राय बिथाङा वाल मोनसे होदो बे वाला बे साइडआव दङ नाथाय वालखौ जोंनो प्रयोजन नङामोन नाथाय वाल होदो नाथाय दा बेयाव क्लासरुमनि थाखायसो क्लासरुम नांगौ आरो टिचार नांगौ